नै रायजोफोर माने बल खेलाया 26 तारिखाव ना ओमफ्राय दा साफा खालामगासिनो दं आरोखि ना बियो जाहैबाय अन्थाइबारि जायगा आरोखि ना 26 तारिखाव बल खेला जागोन बेखायनो साफा खालामगासिनो दं गोबां मानसि दङ आं खाथियाव देखायलांगासिनो नोंथांमोननो नायलांबानो जाबाय ओमफ्राय नैबेजों देग्लाय थिं होजोबदों आरोखि ना बिराद साबसिन खालामदों देग्लाय नै ओमफ्राय माखासे सिबग्राफोरखौ आं भिडिअ लाहैगासिनो दङ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय नैबेलाय नैबे खुन्थिया गायखाजोब्बाय आरोखि ना ओमफ्राय 26 तारिखनिफ्रायनो जागोन बियो चिरां जिल्लायाव चिरां डिस्ट्रिक्ट रायजोफोर सोरबा मिथियाबो जानो हागौ ना बेनि थाखायनो आं डिस्ट्रिक्ट चिराङाव अन्थाइबारि जायगा नोंथांमोना गासैबो मिथिजोबखागौ माखासे फैखानायबो जानो हागौ आरोखि गोबाव समनिफ्रायनो बे बल खेलाखौ होबोबाय थाखायो नोंथांमोनाबो मिथिखागौ बेबायदियैनो देग्लायबो बेबायदिनो बल खेला होबावगोन आरोखि ना बेनि थाखायनो हनै साफा खालामगासिनो दङ नै सिबजोब्बाय बिराद साफा खालामदों आरोखि गोसो होनानै मावलागासिनो दङ ओमफ्राय बै जों हनै नुहुरखाबायना बेहाय माने मानसिफोर जिरायगोन आरोखि टिकेटनि जागोन नालाय बुस्थुआ मिथिया फार्स्टआवल' टिकेट जागोन ना सेकेन्डआवबो टिकेट जागोन मिथिला जे नोंथांमोना फैयोबा मिथिगोन आरोखि दै नैबेलाय नै सिबलागासिनो दङ बिराद साफा खालामदोंलै नुखाबायना रायजोफोर आङो बे फिल्डआवनो हाबनानै दंफैयो दे सिबदो बल खेला जाथारनोसै ना हाग्रा सनदोंमोन आरोखि ना ओमफ्राय दा बेखौ सिबहोजोब्बाय आरोखि साफा जाजोबथारबाय नै साफा जाबायना बेलाय बे जायगायावनो नै ओमफ्राय जिरायग्रा आरोखि जिरायग्रा देग्लाय गोजौआव स्क्रिन खोंना होदों नै बे गाहायाव जिरायगोन आरोखि नैबेलाय सान्दुं जायोना ओमफ्राय नैबेजों बिराद साया मोजां जायो नायनो ओमफ्राय माखासे ओरैहाय सान्दुं जायो आरोखि एसे बेनि थाखायनो हनै स्क्रिन खोंना होदों देग्लायहाय जिरायनाय सुबिदाया साबसिन आरोखि दै रायजोफोर नोंथांमोना फैनानै नायफैबा मिथिसिगोन आरोखि ना बिराद गुवार नै जायगाया देग्लायहाय नैबेनिफ्राय एसे बारायना होनानै खालामनाय जाबाय आरोखि बे बल खेलायाव आलासि महरै सोर फैगोन नोंथांमोननो आं मैया भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरखादों माने एक्ट्रेसआ रिंकि ब्रह्म फैगोन ओमफ्राय सिंगार मेथाइ खनग्राया आसा बर' आरोखि दै नोंथांमोननो मैयाबो खोन्थाखादों आं आरो दिनैबो खोन्थाबावबाय नोंथांमोना फैबा मिथिगोन बावबो स्टेज लुजोबखाबाय आरोखि बे न'आ गोदान देग्लायसो लुदों दै बे न'आवनो आलासिखौ जिरायहोसिगोन आरोखि खुन्थिया बानायनो नागिरदों आरोखि बेहाय स्टेज खालामसिगोन बे न'आबो बिराद मोजां लुबाय देग्लाय नैबेजोंहाय नायलांबावनो एसे बेवहाय खामानि मावग्राफोर ज' दं आरोखि ना नै दै सारगासिनो दङ दै सारदों नै सासे नैबेनो आरोखि ना बे न'आ देग्लायसो लुखांदों आरोखि दै न'आ देग्लायसो गोदान आलासि जिरायनो मोनसिगोन आरोखि बे न'आव ओमफ्राय बेनार नैबे रेडि जोबखासै आरोखि ना दाहाय माबा खालामसिगोन बेखौ नैबेलाय नै मानगोनां रुंसारि दै जाब्रांनि मुङावहाय फुटबल टुर्नामेन्ट खेलाया 26 तारिखनिफ्राय जासिगोन दा बेखायनो गोबां मानसिफोर साफा खालामफैगासिनो दं हनै नायबानो जाबाय एसे आं देखायलांबावनि ओमफ्राय माखासे फिरफिलाफोरखौ गायनाय जाबाय आरोखि ना नै होमबा रायजोफोर जेब्ला सम जायो होमबा फैलायदो नायलायफैदो ज' फैलायदो गम खालामफैदो दा आङो एसे देखायलांबावसै ओमफ्राय भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन रायजोफोर
लायनि हाग्रा सिबथुमदों ओमफ्राय गारहैदों आरोखि दस्रायाव बेखौ मेचिनजों सिनजोब्बायमोन एवजोबदों आरोखि ना मेचिनजों ओमफ्राय सिबगासिनो दङ नै लायनि सिबखांदों गारहैदों दे सिबदो दे औ साफा खालामजोबथारबाय ना औ खालामदो रबिबाराव दा रबिबार दे औ आंबो फैखायोना फैयो दे बोलो दे दिनै हाजोबखागोन दा ए दे बा रायजोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'सिगोन नोंथांमोना मिथिखाबाय माब्ला जागोन आरो खै थारिखआव जागोन आरो आलासिफ्रा सोर फैगोन बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय आं भिडिअनि गेजेरजों फोरमायहरखाबाय दा आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै रायजोफोर बयनिसिमबो गोजोन्थों बेहाय बेबायदि फिरफिला गायजोबखाबाय आरोखि ना रायजोफोर ओमफ्राय माखासे साफा खालामगासिनो दंबायो हनै दे सिबखाङो ओमफ्राय गारियो ना औ गारहैयो बल खेलानि थाखाय हाजिरा औ जोंखौ लादों ए हाजिरा मावफैदों ना औ हाजिरा ए दे मोजां दे देग्लाय थिंनि दुमजोबनाय जादों गामाखालि बोसोराव बहाय पेन्डेलसो खोंजोबोमोन नालाय स्क्रिम ओमफ्राय देग्लायहाय थिंजों होजोबनाय जादों आरोखि बैजोंबो नायनानै लादो नै बेहायबो गोजौआवहाय स्क्रिम खोंनानै होनाय जादों आरोखि देग्लाय नै